Diwali nih, berani. Baru sadar. Happy Diwali logofer, Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali. माबायदि wish खालामनांगौ इखौबो रोंलिया बोसोरे बोसोर बोसोर 12 माहाव 12टा पूजा Happy Diwali, Happy Vishwakarma, Happy Sati Maya, Happy Holi, Durga Puja. Happy Durga Puja, ini no ada Happy New Year, Happy Kali Puja. Begitu happy wish खालामनानै दिनै आंखौ पूरा फुङाव आं जितिया WhatsApp खुलियो माने विशआनो गोजा Happy Diwali, Happy Diwali, Happy Diwali आंबो Happy Diwali नो wish खालामनानै खानैसो आरो Happy Holi होननानै हरलायजोब्बाय अरे साला इनि ना आङो दसे न रिलाइज जाबाय अरे मिस्टेकली आंथ' यार दिवालीयाव Happy Holi सो हरबाय ना एकदम थांनानै टक डिलीट फॉर एवरीवन खालामना होबाय Ini jangan baru sadar kudu tuh malah jenis kurta kan nih jelai malah ekdom nih nuku ekdom boleh nih jangan sadar juga deh rai nih ओके चल ये देखो अभी ठीक लग रहा है लाइट look for the ball light ini namanya giver normal light zero light Ini berapa jam dulu? Ini kan? Happy Diwali. ये लगा पर गाँव पूजा होने लगा अरे उनका कीजिएगा और जला रही है तो कहाँ नहीं बनाया लो पहली बार बनाया ना पहली बार तो फिर भी सुंदर बनाया है एगो अंदर भी बनाया मंदिर के पास ही एगो इधर बनाया ठीक है सही बोलेगा मैंने शगल दिया बहुत अच्छा हाँ सब होना चाहिए लाइट लाइट जल होल हो जाता अभी सब अपने अपने रंगोली रंगोली मेरा तो ये सही है मेरा अपना मेरी बनाई अच्छा बनाया है अरे वहाँ भी आपको बनाना चाहिए ना अंदर बनाई है अंदर लगा पर जाफेटे अपन हो गया था गेलेना थांदो हल्ला मानसिबो गाखरबाय दै सिंथि चलो आ जाओ जाना है थ' लोगोफोर नैलायबे जोंनि क्वार्टार ओमफ्राय नै बयबो जोबोद मोजां साजायखायो माने दानाथ' लाइटफोरखौबो जि बायदिसिना मोजां मोनखायो नालाय मबाइलाव एसे हमनो हायाखै थेवब्ला गोजाननिफ्राय बिराद मोजां नुयो आरोना ओमफ्राय नैबे जोंनि लाइन आरोना जेराव बेचेलारफोरा थायो थ' बिसोरा फेमिलि गैया नालाय थ' बेचेलारफोरदोबो नैयाव दिवाली मानायनि फैदो नैबे कमान्डेन्टनि मेडाम मिथाइ रानगासिनो बयनोबो ओमफ्राय नैबेयावबो आरती खालामदोंमोन फुजा खालामदोंमोन नालाय ओमफ्राय आरो बमाबो दोनदो आरो जाय जेरै हागो लानानै गावनो हागोन बेयाव ओमफ्राय मिथाइबो रानगासिनो ओमफ्राय आरो नैबे अफिसबो आरोना राइटार अफिसबो ओमफ्राय आरो ओंखाम जाग्रा मेस गासैबो बेयावनो दंजोबखायो भितरावनो थ' बेयाव नै गासै माने बांसिनानो निउ बेचेलारफोरा दोङो फेमिलि मेम्बारफोरा बांसिनानो फैयाखै नैयाव जोंफोरा ओरैनो सिङाव फैनायखाय फैथ'बाय आरो कमान्डेन्टनि मेडाम फैनायखाय थ' बांसिन हिन्जावफोरानो फैयाखै दिनै बयहाबो गावबा गाव फुजा खालामो नालाय थ' जोंना दिनै जोंनिफ्राय जों फैबाय आरो बेयाव दसे बमा गावखांनानै कमान्डेन्टनि मेडामा थांसिगोन थांबाथाय जों गावनि क्वार्टाराव थांनानै जोंनि क्वार्टारनि सिङाव जोङो बमा गावहैगासिनो माने बमा गावहैगोन आरोना थ' नै बेचेलारफोराबो बिसोर थानो बेनिखायनो बिसोरनि नै कमान्डेन्ट मेडामा थांबाथाय थांसिगोन आरो जोंबो हैप्पी दिवाली बोलो बेटा या वेरी गुड Hey.
ओंखारबोबाय नैलाय नेपालि कान्छिया मालाय रेडि जाना फैबाय खाथि हमारे ओंखारनाय घर विस्तार बोला तामुलपुर सायाव नेकासे जोंनि आरो इथिबैनि हैप्पी दिवाली मैडम हैप्पी दिवाली ब्लॉगिंग नहीं हैप्पी दिवाली विश कर रहा हूँ डांस करेंगे यहाँ पर रुको लगाय दिले से डीजे लगाय दिले এই নেকাছে ইবো ओइ प्रजाल হ্যাঁ কি হল अनुराग काम खत्म गया 25 रुपया एक सेकंड में कोई भी इंजॉय हम पाइते ना ऐसे ही गए everybody to enjoy आई नहीं जानी बेटा यार ग्राउंड में जानी बेटा ये ग्राउंड होता है माना बना येलो स्टार होटल नहीं जानी एक नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 नंबर 6 नंबर 8 नंबर तल ले जानी ay na di tibulo kay kasi na dengan sotri लगाओ ना लगाओ बेटा ओए देवांश आ जाओ आ बेटा We celebrate with all YouTube friends. Happy Diwali, guys. Say something about Happy Diwali. घुमा इधर इधर. Happy Diwali, guys. ngomong bye lagi ber naik poma gaunanai ompray बंद करो दरवाजा. tadi tuh sih Roblox time दा लोगोफोर फुजाफोरा होनाय जाखांजोब्बाय ओमफ्राय नै जोंहा दायो विश लाइट होनना बुङो ना स्काई लाइट होननानै बुङो क्या बोलते हैं बेटा इसको? लागायनोसै आरोना बेटा इस लाइट का नाम क्या है? wish lantern और sky lantern Sky lantern. हाँ It's called sky lantern light. छोड़ो हटेगा. हो गया इतना ही ठीक है. इतना ही. ले जाएंगे बेटा what's called this light? sky lantern Sky lantern. रुको ना नहीं हाँ लगे. नहीं. अब ये स्पेस में जाएगा ये स्पेस यो में लाइट जाएगा. दङ आयो नहीं. एटमॉस्फेयर में जाएगा इसको नहीं खोलना यार. ये तभी तो खुलेगा स्टाइलिस्ट. ये सबसे पहले हीलोस्फीयर में जाएगा फिर एटम स्फीयर में जाएगा. फिर सुपर वॉइड में जाएगा फिर खत्म टाटा बाय बाय खराब हो जाएगा कोई दिक्कत नहीं छोड़ो. आई के देखा बैना ना बोलते बोलना. सिधै त सुना दो अभी भी नहीं हो पा रहा है. जब तक इसको नहीं खोलेगा तब तक नहीं होगा अरे इसमें हवा जब भरेगा अपने आप उठ जाएगा. नहीं जी तो बना जब हवा भरेगा अपने आप निकलेगा ये. दीवार है साइड में लिख जाते ही नहीं हवा. hawa jiwa kolang bayar dan bisini ya macam hawa kolang bejang ada beda gua hat lo प्रभु आ जाओ. क्या लाइट है? स्काई लैंटर्न स्काई लैंटर्न. उड़ जाओ मेरे दोस्त We have to उड़ release the sky जाओ lantern. Can Can I release it? Release. Okay, release कर देता हूँ. Bye bye. Bye bye wish light. It's not get away. जाएगा धीरे धीरे. नहीं
동해야 baherti okharbay na. Yay! Lights na ganda. Ang bait. Bye-bye. Bye-bye.